खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया माखासे फाइलफोरखौ दोनखुमादों, बुंदों इएम राकेश ब्रह्मआ। कभिड भेक्सिन होनायनि नैथि खोलोबआ दिनैनिफ्राय जागायबाय। गाहाय मन्थ्रि मदिया मैया मन की बातनि गेजेरजों नैथि खेब बिबुंथि होदों। मुंदांखा पप सिंगार लेडि गागाया सैमा गोमानायनि दाहाजों दुखुआव दं। इन्डियान सुपार लिग आइएसएलआव मैया मुम्बाइ सिटी एफसीआ देरहानो हादों। टकिअ अलिम्पिकनि गेलेनाया जागायफिनसिगोन। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि बारग' चिफ एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया माखासे फाइलफोरखौ दोनखुमादों होननानै सोंखारिनायजों लोगोसे गोख्रों अजद होदों बिटिआरनि गोदानै बिबान आजावनाय मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। मोनथिनाय जायोदि इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनायनि सिगांनो हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोर बिटिसि खुंथायनि समाव रायजो राजाफोरनिफ्राय जाख्ल'नाय आरो थगायनायफोरखौ सिखोमानो थाखाय बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव थानाय माखासे फाइलफोरखौ दोनखुमादों होननानै बुंदों इएम राकेश ब्रह्मआ। फोरमायनाय बादिब्ला जाय गोमानाय फाइलफोरावनोखि नायबिजिरोब्ला थांनाय 17 बोसोर बिटिसि खुंथायनि माखासे माने जाख्ल'नाय आरो थगायनायफोरखौ रोखायै मोननो हागोन। बै फाइलफोरखौनो दोनखुमादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों इएम राकेश ब्रह्मआ। फोरमायनाय बादिब्ला हाग्रामा महिलारिनि जाख्ल'नायनि फाइलफोरखौ दिहुनफिननो थाखाय इउपिपिएल सरकारा नागिरगासिनो दङ आरो जेरैखि जाया नागिरना दिहुनथारगोन होननानैबो मोनथिनाय जादों। बेजों लोगोसे बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ बेफोरबायदि जाख्ल'नाय थगायनाय खामानिनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायदों इएम राकेश ब्रह्मआ। गुबुन गुबुन हादरफोरजों रुजुनानै नायोब्ला भारतआनो बयनिख्रुइबो बांसिनै कभिड-19नि भेक्सिनखौ होनो हाबाय। थिग बिब्दिनो कभिड-19नि भेक्सिन होनायनि नैथि खोलोबनि खामानियाबो दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय हादराव सरासनस्रा सुबुं आरो 60 बोसोर बैसोनि सुबुंफोरजों लोगोसे सिगांनिफ्रायनो बबेबा बेरामजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरनो बे भेक्सिनखौ होनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मोनथिनाय जायोदि दिनै फुङावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ गांसे बिहु फालिजों बरायनाय जादोंमोन आरो बिथाङानो नैथि खोलोबनि कभिड भेक्सिनखौ थुजाजेनो। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि मदिया गाव भेक्सिन लाखांनायनि उनावनो गासैबो रायजो राजाफोरखौबो बे भेक्सिनखौ लानो थाखाय खावलायदों। फोरमायनाय बायदिब्ला बे कभिड भेक्सिनखौ लानो थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो नांगोन आरो बे भेक्सिनखौ सोरखारि देहा फाहामसालिफोराव बेसेन होनाङालासे फ्रियैनो भेक्सिन थुजानो हागोन होननानैबो सुलुङाव फोरमायनाय जादों। मन की बात हाबाफारिनि गेजेरजों गाहाय मन्थ्रिया मैया हादरनि नोगोरारिफोरनि गेजेराव माखासे मानि गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों। बेजों लोगोसेनो कर'ना महामारिनि जेंनानि थाखायबो फरायसाफोरनि आनजादनि थाखाय खायसे बाथ्राफोरखौबो बुंथिनानै होदों। मोनथिनाय जायोदि आनजादनि थाखाय जेननानै थानो नाङा आरो जेननाया फरायसाफोरनि खामानि नङा। फरायसा समाव जुजिनायानो फरायसानि खामानि होननानै फरायसाफोरखौ थुलुंगा होदों गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि मदिया गोग्गो लोंग्रा दै जगायना होनायनि बाथ्राखौबो गोनांथि बायदियैनो रोखा रोखायै फोरमायथिदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मन की बातनि गेजेरजों बिबुंथि लाखिनाया बे सोलिफु बोसोराव बेनो गाहाय मन्थ्रिनि नैथि खेब। मुंदांखा पप सिंगार आरो अस्कार देरहागिरि लेडि गागाया गावनि सैमा गोमानायनि दाहाजों गोबांथार दुखुआव लोहाबनानै दं। मोनथिनाय जायोदि गावनि कजी आरो गुस्ताभ सैमा मानैखौ जाय नागिरनानै होफैनो हागोन बिनोनो 5 लाख रां बान्था होनोबो फोसावदों पप सिंगार लेडि गागाया। मख'नो गोनांदि लस एन्जेलिस पुलिस केप्टेन जनाथन डिपेटनि बादिब्ला थांनाय बुधबारखालि लेडि गागानि सैमा सामलायग्राखौ गुलि गावदों आरो मानै फ्रेन्स गुड्सखौ खावनानै लांदों। बे साननिफ्रायनो लेडि गागाखौ गिथावना दाहाजों लोहाबनानै थाबाय थानायखौ मोनथिनाय जादों। लेडि गागाया गोमानाय सैमा मानैखौ मोनफिननो थाखायनो 5 लाख रां बान्थाबो फोसावनाय जादों। बेजों लोगोसे बेखौबो फोसावदों दि गोमानाय सैमा मानैखौ होफैनाय समावबो जेबो सोंथि सोंनाय जानाय नङा होननानैबो फोरमायदों लेडि गागाया। बेफोर बाथ्राफोरखौ बृहस्पतिबारखालि लेडि गागानिनो बिफा जर्मथनआ निउयर्क पस्टनि गेजेरजों सावरायलायनायनिफ्रायनो रोखा खालामनानै होयो होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आइएसएलआव मैया गवा एफसी आरो हायद्राबाद एफसी बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन।
मोनथिनाय जायोदि मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा-नाथा जुजिलायनाया जादोंमोनब्लाबो मोन्नैबो हानजाया गलसेबो बल सोनो हायैनि जाहोनाव मैयानि गेलेनाया ड्र' जादों। लोगोसेनो मैयानि समावनो मुम्बाइ सिटी एफसि आरो एटिके मोहन बेगन एफसि बे मोननै हानजानि गेलेनायाबो जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मुम्बाइ सिटी एफसिआ एटिके मोहन बेगनखौ गल2 बल सोनो हादोंमोन। नाथाय एटिके मोहन बेगन एफसिआ मुम्बाइ सिटी एफसिखौ गलसेबो बल सोनो हायैनि जाहोनाव मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों आरो मुम्बाइ सिटी एफसिआ गल2 बल सोनो हानानै देरहानो हादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सेमि फाइनालाव मोनब्रैबो हानजाया सौहैनो हाबाय। मोनथिनाय बादिब्ला फैगौ 5 मार्च खालिनिफ्रायनो सेमि फाइनालनि गेलेनाया जागोन। कर'ना महामारिनि गाज्रि गाग्लोबसारनायनि थाखायनो दोनथ'नो गोनां जानाय जापाननि राजथावनि टकिय' सहराव अलिम्पिक गेलेनायखौ फैगौ 23 जुलाइ खालिनिफ्राय जागायफिनसिगोन, जायखौ गेलेमुनि देरसिन होननानैबो मोनथिनाय जायो। मोनथिनाय जायोदि बे गेलेनायखौ फैगौ होखानाय खालार खालिनिफ्रायनो खुंफुंथारनो थाखाय बे समाव गोख्रों नाजाथाबनायाबो सोलिगासिनो दं होननानै फोरमायनाय जादों। खुंफुं आफाद सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे खौरांखौ गासिनोबो मोनथिनायजों लोगोसे शुक्रबारखालि टर्च रेलीआव बाहागो लानो थाखायबो खावलायदों। मोनथिनाय बादिब्ला जानो गोनां टर्च रेलीआव जेबो स्ल'गान होनाय जानाय नङा। बे टर्च रेलीआ 25 मार्चखालि जापाननि फुकुशिमानिफ्राय जागायजेननानै फैगौ 23 जुलाइखालि टकिय' सहराव जोबहैगोन। मख'नो गोनांदि गासैबो हादरनि गेलेगिरिफोरा बै गेलेनायाव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों होननानैबो सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।